गुड मर्निं लोगोफोर आं दिनै फंनैसो इसोरनि बाथ्रा बुंनो थाखाय फैदों। बेयो बाथ्राया सियर नंथारगौ। मानोना इसोरा जों साफ्रोमखौबो अनो आरो बियो रावखौबो दुसिया। नाथाय जोङो इब्रायारिफोरनो लिरहरनाय पाउलनि गोथार लाइजामाव जोङो फरायबा मोननो हागोन। 2:10 जेब्ला इसोरा बुंदों जायखौ अनो बियो बेखौ बुसोगारो आरो बियो जायखौ आजावबाय बेखौ बियो बुनानै साजा होयो। मानो बुनानै साजा होयो होनना बुङोब्ला जों मिथिनो मोनो लोगोफोर, जेब्ला सासे बिमा बिफा जानानै गावनि गथ'खौ गाज्रियाव थांनायखौ नुयोब्ला लोगोफोर जेब्लाबो रायखागोन आरो जेब्लाबो बुखागोन। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ जुदि गाज्रियाव थांनायखौ नुयोब्ला सोर बिमा बिफा बिलाइ माब्लाबाबो बियो रायनानै माब्लाबाबो बुनानै बियो गावनि गथ'खौ मोजाङाव लाबोखागोन। थिग बेबायदिनो इसोरनि नोजोराव आंनि मावनायाबो आंनि साननायाबो गाज्रि जाबायब्ला दिनै इसोरा बे सुबुंखौ बुनानै साजा होयो। मानोना बियो गावखौ बांसिन खुलुमथों आरो गावनियाव फैबावथों होननानै इसोरा गावनि फिसाफोरखौ बुयो। थिग बेबायदिनो दिनै जोंखौ इसोरा गाज्रि मावनायखौ नुदोंब्ला इसोरा जोंखौ जेब्लाबो साजा होगोन। अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिनानावफोर, नंगौना नङा नायदो इब्रायारिनि 12:5 फरायबाबो मोनगोन। आङो थोंजोङै लिरबाय इब्रायारि 12:6 लिरबाय, प्रभुआ जायखौ अनो बेखौ बुसोगारो। लोगोफोर नायदो। गोजोन्थों।